खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 अक्ट'बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव लुबैना थानायफोरखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। गुन गोनां हाबा मावना गुबुनजों सन्मान होजागोन, गोसोआव गोथार साननाय फैगोन। मिथुन राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा नांलायनो हागौ, सुथुरा बांगोन। कर्कट राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानाया मोजां, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांगोन। सिंह राशि। न'खराव रंजा खुसियै बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन, बिसिनि सुखुआ फैगोन। कन्या राशि। जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै खालामगोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। तुला राशि। थांखियाव फैमाल जानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। रांखावरिनि आंखालाव गोबां जार्लायाव गोग्लैगोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव साहसनि गोनांथि जागोन, गोसोखौ धैर्य हमनाया मोजां। मकर राशि। गावनि गोरोन्थियावनो धोन दौलतआ जोबस्रांलांगोन, सानै हयै हाबा मावनाया मोजां। कुम्भ राशि। न'खराव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ, बिदा फंबायनि गेजेराव नांलायनाय जागोन। मीन राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लाना गुबुनजों सावरायजागोन, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।